खुलुमबाय आं एस सकिं नै जोंना सिस्टारा बर' दा बे गथ'आ आन्दायनानै दं माने न'आव फैनो बायदि मोनाखै माने जेब्ला उन्दै समाव बिनि बिमा बिफाया बेखौहाय बखालि दोनहरदोंमोन अरुणाचलनि आलं थाथ' होननाय जायगायावहाय बेखौ माने बखालि दोनहरदोंमोन बै समनिफ्रायनो जेब्ला बेखौहाय जाय मालिकनाव बखालि थाहैदों बियो फैनो मोननो हायाखै बा फैहोआखै दिनै बियो बेयावनो थानानै बियो मा होनगोन जुलि जाबाय बा बिदिनो गुबुन जाथिखौ लाबाय नेपालिखौ दा बियो मोनसे रिक्वेस्ट खालामदों अननानै जोंनि बर'फोरखौ दा ओरैबायदि रिक्वेस्ट खालामदों उन्दै समाव दोनलांनाय समाव गावखौ सोर दोनलांदोंमोन ना बिमा बिफाया ना सोरबा लांनानै दोनहैदों दालालफ्रा दा बियो हगार हरजायैयाव दिनै बेबायदि गावनि बिमा बिफाखौ बियो नुवासै गावनि जाथि बाय बाहागिफोरखौबो बियो बावजोब्बाय गोसोआव एसे एसे दङ दा बेखायनो दिनै बियो आंनो बिदि मोनसे फिसा मेसेज फाथायहरदों जे बर'फोरनि गेजेराव आंखौहाय ससियेल मिडिया इउटिउब फेसबुकआवहाय जाहाथे आंखौ हगारनानै हो बा आंखौ फकास खालाम जाहाथे आंनि जाथि बंस' आइ आफा बिब' बिनानावफ्रा बिमायं बिमादै बिमानिफ्रा नुयोब्ला आंनाव फैथों बा आंबो थांनो हाथों दा अब्ला आङो स्टार्टिंआव आङो बुंग्रोसै बिसोरनि स्टार्टिं गामिया बबावमोन गगामुगनि माने गगामुगनि सुबनसिरिनि माने बिसोरनि गामिनि नामा गगामुग सुबनसिरि हा ओमफ्राय गामिनि नामा मिजराबारि होननाय गामिनिमोन दे ओमफ्राय बिनि बिमा बिफा आरो बिनानावनि नामखौ आं खोन्थानो गाव खोन्थाहरदों आरो ना गाव एसे एसे गोसोआव दङ दाबो गाव माने फ्राय बर'खौबो बावबाय आरो बिनि बिफानि नेमानो जाहैदों मा होनगोन खरदे ओमफ्राय बिमानि नामा रहेला ओमफ्राय बिनानावनि नामा जाहैबाय जारौ नाबा हाम्फे होनना बुङो आरोना बेखौ बे गोसोआव दङ ओमफ्राय गावनि नामा मा होनो जुमुरि होनो ओमफ्राय गावखौ गावरेमाबो होनो दा बियो बा थेख्लिबो होनो दै गावखौ माने जुमुरि गावरेमा थेख्लि होनो दा नैबेखौहाय आं मिथिनो लुबैदों बेखौ जुदि सोरबा मिथिदोंब्ला गामियाव बिब' बिनानाव बिबथै बिमादै दङब्ला नोंसोरखौ बिराद नायनो लुबैदोंनो नोंसोरनि खबर लानो लुबैदोंनो दा बियो एसे एसे मिथिदोंनो गावनि गामि जोनोम गामियाव गावसोर गैला गावनि बिमा बिफाया बिसोरो दायो हजोंनिफ्राय खारनानै बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि सारियालि होननायावहाय बिसोरनि न'खरा खारबोजोब्बाय होननानै खोनादों दा बियो उन्दै बैसोआव जेब्ला बखालि रुवाथि दोनहैजादोंमोन बिनिफ्रायनो बे दिनैसिम ना गावनि जोनोमगिरि बिफा ना गावनि जोनोमगिरि बिमा ना बले बिमायं बिमादै गासै जायखिजाया परियालजोंनो बे दिनैसिम कन्टेक्ट गैया आरो बियो गोबां हांखुर जादों जे जायखिजाया गावनि न'खरनि सोरबा सासेखौ बियो कन्टेक्ट मोनब्लाबो गाव रायज्लायगोन बा नायनो फैगोन आरो आंनि एस सकिंनि पेजावनो नुदोंब्ला बेखौहाय जाहाथे कन्टेक्ट खालामनो थाखाय खावलायहरदों दा बेनि नम्बरखौ आं होनानै होदों बे नम्बरावनो बेखौ कन्टेक्ट खालाम नम्बरा फ्राय सुइच अफ जायोनो गाव बेखौ खोन्थादों गावनि जायगायाव टावारा एसेबां एभेलेबेल गैया बिनिखायनो न'खरनि बाय बाहागि जाथि बंस'फ्रा बे फट'खौ सिनायदोंब्ला अननानै जाहाथे खबर लाज्लायो जोंहा सिस्टारा बिराद मोनसे दुखुजों मेसेज फाथायहरदों आरो बियो बे आलं होननाय जायगायाव जुदि सोरबा बर' थाङोबानो बियो स्टार्टिंआव बे सोंग्रोयो नों बर' नामा आरो बिदिनो खोन्थाफैदोंबो आङो जाय बेक्तियाबो बेनो मेसेजबो हरदों आरो बेक्तियाबो बेनो खालामनो थिनफैदों बेखौबो गोबां खावलायदों जाहैदों आदा आंनि बागै नोङो सोरबा इउटिउबार दङब्ला सोरबा ससियेल मिडियायाव होग्रा दङब्ला आंखौहाय जाहाथे फकास खालामनानै होयो आंनि बाय बाहागि जाथि बंस'आ आंखौ नुनानै जाहाथे आंखौ नायफैयो नोंगौ मानसिया जेरावखि थाया गावनि जोनोमगिरि बिमा बिफा गावनि बिमायं दं थैजासेब्लाबो नोङो सानसे नायनो लुबैयोना बेनिखायनो बेफोरबायदि मोनसे इसेबांबा खैफोद दुखुथिया सासे
बर' उन्दै गथ'आ दिनै देरगोमानानै गुबुनाव रुवाथि बखालि थाहैनानै दिनै गावनि बिमाखौ हांखुर जादों नायनो, गावनि न'खरखौ हांखुर जादों। अन्नानै प्लिज शेयार खालाम, बयबो जाहाथे गावनि बिमाया नुहैथों, गावनि जाथि भाइ बाहागि बंस गावनि बिनानाव गासैबो नुहैथों, जाहाथे बे भिडिअखौ नुहैनानै जाहाथे कन्टेक्ट खालामथों। आं फरायनानै होबावनि दे बिसोरनि गामिखौ। गामिया ओरै होनदों गगामुग सुबनसिरिनि मेजराबारि होननाय गामिनिमोननो सिगाङावहाय, ओमफ्राय दा बेनिफ्राय खारबोबाय बिश्वनाथ सारिआलियाव होननायाव। ओमफ्राय गावनि नामा जमुरि गावरेमा ओमफ्राय टेक्लि होननानैबो गावखौ बुङो आरो। बेनिफ्राय बिसोरनि न'खरनि फेमिलिनि नाम, फादारनि नामा जाहैबाय खरदे। टाइटेलखौ दैथायहरनाय जायासै सिस्टारा। ओमफ्राय बिमाया जाहैदों रहेला, ओमफ्राय बिनि बिनानावा जाहैदों जारौ नङाबा मा होनगोन हाम्फे होननानै बुङो। अन्नानै प्लिज नोंसोरो जुदि नोंसोरनि बे न'खरनि जाथि बंस दङब्ला एस सकिंनि चेनेलाव नुदोंब्ला निस्सय कन्टेक्ट लालायगोन। बिराद नायनो आसा दङ, गोबां दुखुजों गाव गाबो, बिखाफ्राव सौबाय थायोनो। जायनि जाहोनाव दिनै होदावरि होसावरि उन्दै बैसोआव जुदि रुवाथि थानानै, जुदि बखालि दोनहर जानानै, जुदि बेबायदि गोदाव सोराव थानानै जुदि दिनैसिमबो जुदि बिमा बिफा बा बिमायं बिमादैखौ नायनो लुगैनायाव नोंथांमोनहाबो अनसाय, गाव गावनि जाथि दङब्ला सिनायदोंब्ला कन्टेक्ट लाहर, जथेस्थ' गोजोननाय मोनगोन। आरो आंबो आसा खालामदों अन्नानै प्लिज बेफोरबायदि मोजां भिडिअखौ मिथिहो बयनोबो। बेफोरो मोनसे बिराद गोनांथार भिडिअ होननानै आं सानो, जायनि बिमानि बे सिस्टारनि रावाव दिनै गावनि बर' जाथिनि थैया दाबो दङ, बिमाखौ नायनो लुबैनाय, गावनि हारिजों फैफिननो लुबैनाय दिनै गोदाव सोराव दासिमबो दङ बियो। एसे बैसो उन्दैयाव बखालि थानानै माबायदि सैनांदों बिसो मिथिगौ। बेनिखायनो अन्नानै प्लिज आसा खालामो नोंथांमोनहा गोबां जादला मादला भिडिअखौ शेयार खालामो, बेखौ खालामथार अन्नानै प्लिज दे। सोरबा नङा सोरबा सासेनि चेनेलाव सोरनिबा पेजआव नुहैथारनाय बायदि ना, अन्नानै प्लिज। दा सिस्टारा बिदि मोनसे फिसा आंनो मेसेज फाथायहरदों, आसा खालामदों सोरबायाबो बिदिनो फाथायहरगोन आंनि चेनेलाव। सोरबा मिथियैखौ मिथिहोनाय, नुयैखौ नुहोहोनाय, आरो सोरबा मावनो हायैखौ